मैसो आरो मुफुर मोसानाय गेलेनाय बाहाय मैसोआ माबायदि आखु दिन्थियो मुफुरा माबायदि आखु दिन्थियो गावसिनि गोहोखौ माबायदि सामलायो बेखौ नैबे खेराइनि गेजेरजों फोरमायदों। बाहाय जों मानसि माहारियाबो गावनि गोहोखौ लानानै जों हाबा मावो आरो बे हाबा मावनायाव जों सानसेबा सोरजोंबा जुजिनांगौ सानसेबा जों गोबां खामानि मावनांगौ बेफोरनि जोंनि गोहो आखुथायखौ नैबे मोसानायनि गेजेरजों फोरमायनाय जादों। देहानि अहं आखु देहानि बोलो जों बेखौ सामलायनानै लानांगौ। बेखौ सामलायनो रोङाबा खैफोदाव गोलैयो। नैबेखौनो नैबे मैसो आरो मुफुर मोसानायनि गेजेरजों फोरमायनाय जादों। Sum. Masih mau ora?